21-22 तारिखआव जों हायनाहाय दिल्लीआव रिंजाखा जों थांनाय आं थांनाय दिनै MLA वीरेंद्र देबबर्मा थांनाय जितेन देबबर्मा दिनै एजेस थांनाय दिनै युथनि प्रकाश देबबर्मा थांनाय दिनै चेयारमैन दिनै एसकेलकन चेयारमैन मंगल देबबर्मा थांनाय फायग्लाय जों 6 जन दिनै लिडार सेंट्रल लिडार IPFT युथ खरसा जों दिल्ली खाना थांनाय जों ठीक 22 तारिखनि 7टा समायाव जों JP नड्डा बाय अपॉइंटमेंट माखा ताबो नांगौ बाय कक्स लायफैगोन वो 7 तारिखनि 22 तारिखनि 7टा 7 PM आव बनि रेसिडेंट जों थांबाय कक्स लायनाय आव मांगे दिनै बेलाय खबर गाहाम आं ताबो नों आबो कन्फार्म गैफैगोन जों खाना 6 जन लिडार जों हायनाहाय दिल्लीआव थाङो दिनै स्पेशली दिनै सालायनो हमखाय जों एडिसि इलेक्शन दै सालायनाय दिनै बाद बाकी गोबां दिनै डिमान्ड दंमोन आबो जों डिटेल बनो सानाय ओमफ्राय स्पेशली जों बरिबां जों सालायनो दिनै फर्टकामिं एडिसि इलेक्शन आरो माखासे जों सीट शेयरिं बा बाहायलाय जों आबो बरबाय एडजास्ट खालामनाय आबो जों डिटेल सानाय जों रिटेन बनो डकुमेन्ट लिरनाय मेमोरेन्डाम लिरनाय दै बनो जों रिक्वेस्ट खालामनाय हेज ए नेशनल प्रेसिडेंट BJP नि जों बनो कहनाय जाहाथे जोंनि जे डिमान्ड बा जोंनि जे नाहरमोन फुलफिल खालामदि आबो जों बनो अब फार्स्ट टाइम या जों लास्ट टाइम बो थांनाय 6-7 मास सिगां बाहायनो जों बनो साखा आं लिर बर्थम मालायखा जों मालाय बनो साखा जों एडिसिआव जों मैक्सिमाम सीट जों शेयर खायदि मैक्सिमाम सीट जों अफार खायदि अब जों बनो गय सानाय थांबाय अब जों बनो गय सानाय थांबाय अब जों बनो गय सानाय हायनोहाय गायसा साख्लायनो आं फेसबुक नखा दिनै बरं बना आगोल ex-MP जितेन्द्र चौधरी बसामानी जे IPFT नेताराव रिसेंटली दिल्ली थांमानी आबो केबाय मालायलिया हायरं बसामानी आबो बेलाय दुर्भाग्य बो देहतो थनाथौ जों आदागा दिनै डोनार मिनिस्टार डॉक्टर जितेंद्रजीत सिंह बय जों प्राय आधा घंटा मालाय आलोचना खालायखा टक सालायखा दै मेमोरेन्डाम साबमिट खायखा दै बनि बोले जों दिनै अर्जुन मुंडा वेलफेयर मिनिस्टार बय टक सालायखा दै जों BJP नि नेशनल वाइस प्रेसिडेंट जय पांडा बय जों नट ओनली 1 आवर जों बय कक सालायखा डिटेल जों दिबरन कक सालायखा दिनै आव बागै माइके फेसबुक जे ऑथेंटिक जे प्रूफ छाड़ा माइके मारा बेलके चाहिए एज ए सीनियर लीडर आंनि रिक्वेस्ट दंनाय जों एनी काइंड ऑफ न्यूज टू बी पब्लिश टू बी गिवन इन सोशल मीडिया फेसबुक जों आबावना जों वन सुगै खायखां बेलायके जानाय तैबो जों खानागा तिनि खरसा तिनि मीडिया बेलाय खामखा आबो खानागै तिनि खरसा जवान तिनि सिक्ला एक्टिव वर्कर तिनि खरानि फोटोग्राफर जितेन्द्र देबबर्मा बनि लांमा जलांखाय खानागो आबो आं सुरिनाय जाते बनि लांमा बने रेस्ट इन पीस उथुं जाते बनि फैमिली ताबो जराबो बेलायखेनो दुखु खस्थ खाना बनि फैमिली नि माबा सुरिनाय बे बनि फ्लानिबाबो जों बनि माबा सुरिनाय